गिबियावनो नोंथांमोननि निउस चेनेल नोंथांमोननिसिम साबायखर बावग्रोबाय। फावथायनि मावबादाया जोबनानै थांबाय मोजाङैनो आरो 15 साननि थाखाय जे अर्गानाइज खालामदोंमोन स्टेट गभर्नमेन्टआ बे सायाव जोंनो स्टुडेन्टफोरनि पार्सनेलिटि डेभेलपमेन्टनिफ्राय लानानै सोलोंथायाव माबायदि डेभेलप जालाङो फिजिकेल आरो इडुकेसन सोबसे लाइनखौ लानानै आसाम गभर्नमेन्टआ बेखौ थांनाय बोसोरनि सिगांनिफ्राय बेखौ हाबाफारिखौ लाजेनदोंमोन आरो दा नैबे थार्ड टाइम दा आरोखि देग्लायनिफ्राय। दा बेवहाय गोबां आयदाखौ लानानै खालामनाय जायो। दा जोंनिया नैबे गोलैदोंमोन फावथाय आरो माखासे यगासननि बा फिजिकेल एक्सारसाइसफोर खालामनाय जादों। दा बेनि थाखाय बेवहाय जों देबरगाव हायार सेकेन्डारि स्कुलाव लोरगि थियेटार ग्रुपआ बेखौ अर्गानाइज खालामनाय जादों आरोखि। बेखौ डिपार्टमेन्ट अफ कालचारेल एफेयार्स आरो क'क्राझार जिल्लानि एडमिनिस्ट्रेसननिफ्राय खुंनाय जादों। जेरै क'क्राझाराव गासै 10 जायगायाव मोनबा LAC आव क'क्राझार LAC नि गेजेराव जोंहा कारिगाव मोनसे जादों आरो बेहाय जादों आरोखि। दा बेवहाय जोंहा ड्रामा सेक्सनाव जोङो फोरोंगिरि महरै थादोंमोन जोंना पबित्र मुसाहारि लोरगि थियेटार ग्रुपनि गागि आर्टिस्ट। बिथांमोना सिक्किमाव त्रिपुरायाव फरायनानै फैनाय बिथांमोना ड्रामानि सायावनो आरो समिरन ब्रह्म बिथाङाबो त्रिपुरायाव फरायनानै फैनाय। दा दिनैनि हाबाफारियाव जेखिनि सुंद' समनि समाव जेखौ सोलोंनांगौ जेखौ फोरोंदों बिथांमोना मोजां गथ'फ्रा लानो हादों आरो जों आसा खालामो बे 15 सानाव गासिबो एक्सपार्ट जाजोबनाय बेथ' नङा, बेसिकखिनिखौ होनाय जायो आरोखि। आरो बेनि गेजेरजों स्टुडेन्टफ्रा गावारि एसे डेभेलपमेन्ट खालामनो हायो आरोखि। जों सोलोंथाइनि साइडआव मा बुस्थु एसेबाबो सोलोंनो हानाया गोसोफ्रा एसेबाबो दुंदों गथ'फ्रा सोलोंबाय थानाय भबिष्यतआव। दा दिनै टिचारफोराव बिथांमोना बुंदों भबिष्यतआव जोंनाव फैबावदो जोंनाव नांबावगौ होननानै बेखौ खावलायदों आरो बिथांमोना। जोङो लोरगि थियेटार ग्रुपआ बेबायदिनो गोबां हाबाफारि जोङो बोसोरै जोङो गायसनजेननायनिफ्राय खालामबोबाय थादों आरोखि। दा लोरगि थियेटार ग्रुपनिनो हाबाफारि हिसाबै सामार भेकेसनाव मोनथामानो जादों। नैबेखौ लानानै मोनसेया टेङापारा LP स्कुलाव दाखालि जोबनानै थांबाय, 21 जुलाइ खालि जोबनानै थांबाय। बेयो उन्दैफोरनि थाखाय जादोंमोन चिल्ड्रेन थियेटार वार्कशप। दा आरो मोनसे लोरगि थियेटार भिलेजावनो जागासिनो दं। बेवहाय रेसिडेन्सियेल प्रडाक्सन अरिएन्टेड रेसिडेन्सियेल थियेटार वार्कशप जादों। बेवहाय फोरोंगिरि महरै सासे तामिलनाडुनिफ्राय फोरोंगिरि सासे फैदों कुमार साव होननाय, लोगोसे रेप्लिका थियेटारनि सासे डिरेक्टर रुपज्योति महन्त बिथाङा फोरोंगिरि महरै दंफैयो। आरो वार्कशप प्रडाक्सन हिसाबै बिथांनिनो रुपज्योति महन्तनि बिथोन होनायाव मोनसे माइ लेन्ड होननानै बुंनाय मोनसे फावथाय दिन्थिनो थांगासिनो दं। 26 जानो हागौ, नङाबा एसे उनावबो थांनो हागौ आरोखि। सोलायनाया दाहाय डिसिसन जागोन फाइनालि डेटआ, मानोना माखासे उसुबिदा जादों। बिनि थाखायनो दा बे फावथायनि कनसेप्टआनो जाहैबाय दा जोंनि जायगायाव गुबुनारिफ्रा माबोरै जोख्लोबफैनो हाखो, जेरै बांलादेशनिफ्राय फैनो हानाय गुबुन माबाफ्रा जेरै माबोरै जोंनि जायगाफोरखौ लाफैबाय थादों, माबोरै जोंनि मानसिया जों लानानै फैदावनानै सासे लाबोनानै सानै साथाम बिदि माबोरै जालांदों, बिनि सायावनो दा लास्टआव जोंनि हानि खैफोद जालांबाय थानाय जोंनि आसाम नाङैनो जादों। बेयो बर'लेण्डल' नङा, जेरावबो जादों। बिनि सायावनो कनसेप्टखौ लानानै बे फावथायखौ खालामनाय जादों। बिराद मोजां महर मोन्दों आरोखि फावथाया। आरो बेखौ वार्कशप स्टुडेन्टफ्रानो खालामदों, गासिबो गोदान। सानैसोल' जास्ट गोजाम दङ, सासे बा सानै दङ आरो गासिबो गोदान स्टुडेन्टआनो बेखौ फावथायखौ खालामदों आरोखि। दा जों खावलायो बयखौबो जाहाथे नायनो थाखाय बयबो फैयो। 29 बा 30 जानो हागौ, नङाबा 26 जागोन। दा दसे उनाव जों टाइमखौ खिन्थानो हागोन। बेनि थाखाय एडभार्टाइज होगोन मोनसे आरो इनभाइटेसनफोर राननाय जागोन। नैबे जेरैखिजाया माने दिनैनि हाबाफारिया साक्सेसफुल जादों होननानै आङो मिजिंथियो। दिनै देबरगाव हायार सेकेन्डारि स्कुलाव जे क्लजिं सेरेमनि जानानै थांबाय, बेहाय गाहाय आलासि हिसाबै जोंनाव मानगोनां क'क्राझार समस्तिनि MLA बिथां लरेन्स इस्लारि बिथाङा बाहागो लानानै थांदों। आरो लोगोसे बेसिक ट्रेनिं सेन्टारनि मानगोनां गोरायुं बिथाङाबो आलासि महरै बाहागो लादों। आरो जोंनि प्रिन्सिपाल मेडामजों लोगोसे देबरगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि माखासे टिचार बिथांमोना बाहागो लादों। आरो लोगोसे जोंनि जाय बिथाङा लोरगियाव फोरोंगिरि महरै दंफैयोमोन, दाखालि स्टार्टिङावबो दंमोन बिथां रुपज्योति महन्त बिथाङाबो बे दिनैनि हाबाफारियाव बाहागो लादों। दा मिजिंथियो भबिष्यतआवथ' बिदिनो हाबाफारि जागोन जेरावबो, आरो बयबो गोसो होनांगौ बेफोरनि सोलोंथाइयाव एसे डेभेलप जादेरो, कारिकुलार एक्टिभिटिस थादेरोबा। बेनिखायनो बयखौबो खावलायबाय, बयबो जाहाथे गोसो होयो बे फिल्डआवबो सोलोंथाइजों लोगोसे, बेखौनो खावलायबाय जोङो। गथ'फ्रा माबायदि एक्साइटेड बा इन्टारेस्ट नाङो? जायफ्रा साजोंल' एसे माबा लायो आरोखि, फार्स्टआव मा जानो बेलाय सानो आरोखि। दा मा जानो बेलाय साननानै मा खालामनो बेलाय बे फैयो आरोखि। नाथाय जेब्लाना बाहागो लाबाय सानसे बा साननै बिथोर मालाबाबो एबसेन्ट जाया आरोखि। उसुबिदा माने इन्टारेस्टेड होयो उनाव भबिष्यतआवबो जोङो थागोन होननानै। दा दिनैसिम लोरगिया बेजोंनो आवगायबोदों। दा वार्कशपफोरनि थ्रुयैनो स्टुडेन्टफोर थाबोदों। दा खोब हमनानै लादो 30 जनाव 15 जनबाबो थाहैयो आरोखि। मोजां माबा जायो आरो बे फिल्डआवनो खामानि मावनो होननानै, आरो डेभेलप जालाङो। बेबायदिनो जोंनिफ्राय जों गोबां एक्सपार्ट जालांबायबो। दा जेरै पबित्र मुसाहारि बिथांमोनाबो लोरगियावनो आर्टिस्ट हिसाबै ओंखारबोजेननानै दिनै बिथांमोना फरायनानै फैनानै लोरगिनिफ्रायनो 6-7 जनसोआ दिनै फोरोंगिरि महरै बिसोरो इस्टाब्लिश जानो हाबाय ड्रामानि सायाव आरो। दा बेबायदि जों मिजिंथिदों गोदान स्टुडेन्ट फैनांगौ, सोलोंनांगौ। दा जोंनि लवार आसाम साइडआव बारा बिनि फिल्डआव माने इन्टारेस्टखौ इसेबां नुवा आरोखि। जोंनि क'क्राझाराव जोंनि बर'फोरा एसे गोसो दङ, गुबुन हारिफोरखौ बारा नुनाय जाया आरोखि।
दा जोङो फ्रियावनो होयो फ्रियावनो ट्रेनिं होबाय थादों जेसेबांखि जाया जों रावनिबो स्पन्सर गैयाबाबो फ्रियावनो खालामबाय दिनै दा लिरगि थियेटार ग्रुपआव जाबाय थादों बेयावबो रावनिबो स्पन्सर गैया टेङापारा एल पि स्कुलाव दाखालि जोबनानै थाङो बेयावबो रावनिबो स्पन्सर गैया थेवबाबो जोङो खालामनायखौ नागारा आरोखि वार्कशप खालामनायखौ दा बेवहाय नाथाय गुबुन जायगायाव जोंनि बिटिसि एरिया बारनानै बा धुबुरी बङाइगाव बारनानै गुबुन जायगायाव साफायाव 3000 खमसे खम फिस लायो वार्कशपआव सोलोंनायनि थाखाय स्टुडेन्टआ सामार भेकेसनाव मोनफ्रोमबो जायगायाव मास मोनसे मोननैनिफ्राय खबर लाखायो एबार सामार वार्कशप जागोन ना जाया गार्जेनफोरा नाथाय जोंनिया बे फिल्डआव जों अपेन जुदि एडभार्टाइज होयोबा रावबो फैया माने बे साइडआव इन्टारेस्ट गैया बांसिना बेरायनायाव इन्टारेस्ट होगोन अबेबा लांगोन बायहेरायाव दा जों खावलायो सामार भेकेसनफ्राव बा स्कुल बन्दफ्राव बयबो बाहागो लायोबा मानो होनोबा गथ'फोरखौ एंगेज दोननो हायोबा मोजां न'आव थामालाय मा खालाम न'आव थाबाथ' मबाइल नायबायसो थाखागोन बा माबा मोनसे खालामबाय दा अबेबा खालामनो माबा बेरायनो लुगैगोन सोरबा गामिनिया दाउ गावलाबाय थानो हागौ मार्बल गेलेबाय थानो हागौ दा बेफोराव जुदि एंगेज खालामना होयोबा गथ'नि माइन्दआ डाइभार्ट जाया आरोखि बयबो जुदि एंगेजाव थायोबा गुबुन फारसे दिनै आजिखालि ड्राग्सनि फारसे गथ'फ्रा बिराद माबा थांलांबाय जों बेफोरखौ एवारनेस खालामबाय थानाय जायो आरोखि आरो गोबां गाज्रि समाजनि माबाफोरनिफ्राय जों गोजानाव दोननो हायो आरोखि मोनसे वाच खालामनो हायो आरोखि दा सामार भेकेसनाव स्कुलफ्रा जेरै प्रजेक्ट हरो दा प्रजेक्टफोरनि बादै बेफोरखौ जुदि लादेरोबा गोबां बे फिल्डजों दावगालांनाया जोंनाव बर' गथ'फ्राबो दङ रिसेन्टलि दासो नैबे सुपार डान्साराव दा फाइनाल सिलेक्सनाव हाबनानै दं सासे गथ' जोंनि बर' गथ'आनो दं होननानै मिथिगौ आं डिटेल्स माबायाखै हाबाखै दा सिगांनिफ्राय जेसेबां मासुम नार्जारिमोननिफ्राय लानानै दा नेसनेल लेभेलाव जेनेबा रियेलिटि श'फ्रावबो आवगायबोबाय दानि दा गथ' सासे दङ डेन्सार होननाय खोनादों आरोखि जेनेबा बेबो फाइनाल माबासिम सिलेक्सन जाबाय श'आव बाहागो लानो मोनसिगोन आरो अडिसन पास जाजोबनानै दा बेबायदिनो बयबो आवगायनो हायो जोंलाय मा खालामनोसै जों अबाय सुबिदा मोनो बे नङा आरो बेखौ खावलायबाय भबिष्यतआव जाहाथे जाबाय थायो बेखौनो खालामनानै फोजोबो माबायदि मोनदों गोसोखौ जोंथ' गोसोखौ गोजोननाय मोनदों बिदिनो जों मा रोंखो नोंसोरो जोङो रोंनाया बिदिनो माबायदि खालामनांगौ माबायदि खालामबा माबायदि जायो बिदिनो एक्सपिरियेन्स मोनदों आरो मा फोरोङा ओरैनो देहानि थाखाय ओरैनो एक्सारसाइसफोर खालामदों ओमफ्राय बिदिनो ड्रामा फोरोंदों औ ड्रामा खालामदों औ नाटक फोरोंगिरिफोरा माबायदि फोरोङा फोरोंगिरियाथ' मोजां फोरोंदों सार नांगौ बादि जानायफोरबो होदों आरो बिदिनो सिगाङाव नों बिदि खालामखांबाय नामा ड्रामा खालामफेराखै एबारसो फार्स्ट टाइम खालामबाय सार इन्टारेस्ट नांदों इन्टारेस्ट नांदों बिदिनो लाजिनायफ्राबो खारदों एसे साहसबो फैदों आरो बेखौ खालामनानै उनाव जुदि नोंथाङा स्कप मोनोब्ला ड्रामा खालामनो गोसो दङ गोसो दं नोंसोरो बेयाव सोलोंनो फैनानै गुबुन गुबुन जायगानि लोगोफोर मोनबाय माबायदि मोनदों लोगोफोरजों गोसोखौथ' गोजोननाय मोनदों बिदिनो गोदान लोगो मोनबा एसे गोसोआ मोजां मोनखायो आरो बर' गामिया 2 नं फाबाजरा दायो आं 12 थाखोआव फरायगासिनो बे देबोरगाव हाइ स्कुलावनो ड्रामा सोलोंदों नोंथांमोना बे माबायावहाय माबायदि मोनदों गोसोखौ ड्रामा सोलोंनानैथ' बिराद मोजां मोनदों माने बेजोंनो जा रोंनांगौ बेखौबो रोंजोबदों माने बिदिनो गावनि देहाखौ माबा खालामनायखौबो मा होनांगौ मा फोरोङा सारमोना बिदिनो गावखौ मारै गावनि सेल्फखौ मारै माबा खालामो बेखौबो रोंदों ओमफ्राय एक्सारसाइस खालामनाय ब्याम खालामनाय बेफोरखौबो ओमफ्राय गावबा गावखौ फोथायनाय बिदि एक्टिं खालामनाय फोरोंदों एक्टिं खालामनायखौथ' फोरोङो नाटक औ फोरोङो बेखौ मोजां मोनो इन्टारेस्ट नांदों मोजां मोनदों औ सिगाङाव बिदि एक्टिं खालामखांबाय औ खालामखायो इन्टारेस्ट दङ गुबुन गुबुन जायगानि लोगोफोरजों लोगो मोनदों नोंसोरो माबायदि इन्जय खालामखो लोगोफोरजों एक्सपिरियेन्सआ माबायदि जाखो एक्सपिरियेन्सआथ' बिराद मोजां मोनदों आलदाफोरखौबो मोजां मोनदों रावबो गावजों गाव जेबो रागा जोंलायनायबो जायाखै बिराद मोजांनो मोनजोबदों बयबो मिलायनानै थादों बेखौ मोननानै आंबो बिराद मोजां मोनदों आरो बेयाव ड्रामा सोलोंनानै साहसआ बांदों ना बाङाय लाजिनाय बिदि माबाफोर बिदियाथ' साहसआलाय मोनदों मोननाया लाजिनायाथ' गैला दा सिगाङाव ओंखारजेननायाव एसे लाजिनाय गिनाय फैदोंमोन ओमफ्राय दा जेबो मोनला साहस उनाव जुदि बेबायदि प्रग्राम लाबावोबा नोंथांमोना बिदि ड्रामा सोलोंनायाव बाहागो लाबावगोन औ लाबाय थागोन बिदिनो